जा बरिया बिदि बिबार थाइबासो गोसो गोजोन आरोना दाउला खुंगुर ना मानो दा ओरैबायदि समायना नुयो मबाइलाव बारा मोजां नुवाखैलै ओमफ्राय र' बेथ' नै ओरैजाबो ओरैजा बारांदो नै बिबारानो आरो उनाव लागै आरो एसे मोजांसिन बानायबावगोन आरो नै टिकलुकुल टाबाव टिकलुकुल नै गुफुर ओरै साफा नुदोंना ओरैजा हांसो ओरैजा गोजौआव दं गोजौ माबोरै नुदों कमेन्टआव बुंहरबानो जाबाय दा ओरैजा गोजौआव दं बरिया थफा ओरैजाबो ओरैजा जा मोजां नुदों ओरैजा गोजौआव लामायाव ओरैजा गोजौआव सान बिबार ओरैजा बिथिं मोजां नुदोंना ओरै गोजौआव सान्दुं गोसा बारा मोजां नुवाखै आरो मोनाबिलियाव साफा नुगोन ओरै बेखौ मार साफा नुदोंना दासो बारफुदो ओरैजानियाबो साफामोन आरो ओरैजानियाबो बारफुनायमोन रानबाय फार्स्ट बारनाय नालाय ओरैजा जि मोजां नुदों नै बिउटिफुल ओरैजा साफा नुदोंना